खुलुमबाय बर' लाइव 24 नि स्टुडिअ आं जनालि बसुमतारी बागुरुम्बा.com मुंनि मोनसे वेबसाइट दंमोन बेनि सायाव बर' हारिमु आफादा गसर होबाय माने एफआईआर होबाय बे मोनसे ब्रेकिं निउज जेराव बागुरुम्बा.com मुंनि मोनसे वेबसाइटआ बेनि सायाव गसर होबाय बर' हारिमु आफादा बागुरुम्बा.com नि वेबसाइटआव बागुरुम्बा जोंनि बागुरुम्बा दोरोङारि मोसानायखौ गोरोन्थि फोसावनाय जादोंमोन बेनि सायाव गसर होबाय बर' हारिमु आफादा क'क्राझार पुलिस थानायाव वेबसाइटआव बागुरुम्बा मोसानायखौ गोरोन्थियै फोसावदोंमोन बेनि सायावनो गसर होनाय जाबाय हारिमुखौ आब्रुथि गैयै खालामदों होनना बिबुंथि बर' हारिमु आफादनि माब्लाबाबो निमाहा होआ बर' हारिमु आफादा होनना बिबुंथि बर' हारिमु आफादनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बागुरुम्बा.com मुंनि मोनसे वेबसाइटनि सायाव गसर एफआईआर होबाय हारिमु आफादा बागुरुम्बा.com आव बर' हारिनि दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ गोरोन्थि फोसावनाय जादोंमोन बेनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव गसर होबाय बर' हारिमु आफादा बागुरुम्बा.com वेबसाइटआव बर'नि गोग्गा बागुरुम्बा मोसानायखौ गोरोन्थि फोसावदोंमोन वेबसाइटआव नायोब्लानो बागुरुम्बानि मुङाव गुबुन हारिनि गाननाय जोमनायखौ नुनो मोनो वेबसाइटनि सावगारिफोरा गासैबो एआई लोगोसे वेबसाइटआव दोरोङारि बागुरुम्बा मोसानायनि गानग्रा खसाबखौबो फाननाय जादोंमोन बेनि सायावनो क'क्राझार पुलिस थानायाव गसर होबाय बर' हारिमु आफादा बर'नि गोग्गा समायना दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ एआई बानायना गाज्रि खालामदों हारिमुखौ आब्रुथि गैयै खालामदों होनना बिबुंथि बर' हारिमु आफादनि बेबायदि हारिमुखौ खहा खालामग्रा खामानि मावनाय दायनिगिरिखौ माब्लाबाबो निमाहा होआ होनना बिबुंथि बर' हारिमु आफादनि आरो बे आयदानि सायाव सरकारखौ गोख्रों राहा लानो खावलायदों बर' हारिमु आफादा लोगोसे आसाम हारिमु आफादनो गांसे गोसोखां लाइबो दैथायहरगोन होननाबो फोरमायदों बर' हारिमु आफादा 10 दिनसोनि सिगांनिफ्राय मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों बेनो जाहैबाय बागुरुम्बा.com बे मुंजों मोनसे वेबसाइट खुलिनानै मोनसे कम्पानिया एबा मोनसे बिजनेस खालामग्रा व्यक्तिया बेवहाय जोंनि बर'नि जे स्पिरिट अफ बागुरुम्बा होननाय बे मुं लानानै जे बिथांमोनहा बिजनेस खालामनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांमोनहा बे वेबसाइटनि गेजेरजों गावसिनि बिजनेसनि थाखाय गावसिनि रांखान्थि एबा फालांगिनि थाखाय बिथांमोनहा जोंनि जे बागुरुम्बाखौ मुं दोननानै बेवहाय गुबुन गुबुन हारिनि जे गाननाय जोमनाय जेरै सारि मेख्ला बेफोरबायदिनो गुबुन गुबुन गाननाय जोमनायखौ मार्केट खालामनाय एबा बिजनेस खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय सायाव बिथांमोनहा बागुरुम्बा.com दोनदों नाथाय बिथांमोनहा बिजनेसखौ खालामदों आरो जोंनि बागुरुम्बा मोसानायखौबो बिथांमोनहा पिक्सार होफानानै नाम खालामनानै दिनै बिथांमोनहा बिजनेसखौ खालामगासिनो दङ आरो जोंनि थांनाय 17 जानुवारि खालि गुवाहाटीआव जानाय जे 10,000 बर' जोंनि आइजोफ्रा एबा सिख्लाफ्रा मोसानानै जे वर्ल्ड रेकर्ड खालामबाय दा बेखौबो बिथांमोनहा मुं लाफानानै दिनै बिजनेस खालामगासिनो दङ गुबुन गुबुन हारि माहारिनि जे गाननाय जोमनाय सारि मेख्ला बायदिसिना बिदि गाननानै मोसानाय पिक्सार होनानै बिथांमोनहा बेखौ बिजनेस खालामगासिनो दं जोङो दिनै बेखौ दुलाराय बर' हारिमु आफादा जोङो मोजां मोनाखै आरो जों बेखौ सोंखारियो आरो सोंखारिनायजों लोगोसे जों दिनै क'क्राझार थानायावबो जोङो एफआईआरखौ होनाय जाबाय जाहाथे जोङो आसा खालामदों जे प्रसासना एबा पुलिस बिफाना बा आयेना जोंखौ थारैनो थाबैनो बिजिरनायखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो आङो खावलायनो लुगैदों जोंनि गासैबो बर' रायजो राजा हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि दैदेनगिरि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा जाहाथे जोंखौ बेफोरबायदि खामानि मावनायाव जाहाथे आसि थुनानै खिथानायजों लोगोसे जोंखौ सुबुरुन होयो आरो जोंखौ मदद होयो जों बेखौ आसा खालामदों आरो जोबथारनायाव आं मोनसे सोंखारिबावनो लुगैदों जे दिखियाजुलियाव थानाय मोनसे दख'ना एबा जिनि दखान दिशा क्लथ स्ट'र होननाय जे बिथांमोनहा गावसिनि मोनसे पेजआव
मोनसे एडभार्टाइजमेन्टखौ होबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बिथांमोनहा बर'नि जे दखनायाव जोंनि खाम सेरजा सिफुं जथा जे बर'नि जे आंगो दोरोङारि दामजु आरो जाय दामजुआ जों दिनै GI टेग मोननानै जोंनि बर'नि हारिमुखौ सिनायथि होनायाव जाय दामजुआ दिनै जोंखौ मदद होदों आरो जाय दामजुनि थाखाय जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा खामानि मावबाय थादों, बर' हारिमुनि थाखाय दिनै सिनायजादों, बेफोर दामजुखौ दिनै दखनायाव जे आगर महरै एबा डिजाइन बानायनानै बिथांमोनहा गावसिनि फालांगिनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा जोङो सोंखारिदों गोख्रोङैनो। आरो जोङो जाय दखानदार एबा जाय बिथांमोनहा बे हाबाफारिखौ एबा बे खामानिखौ मावदों, जाय कम्पानियानो हक, बबेबा जि दाग्रायानो हक बा सोरबा दखानदारानो हक, बेखौ बिथांमोनहा गोख्रैनो बन्द खालामनांगौ, फाननायखौबो गोख्रैनो बन्द खालामनांगौ। आरो जोङो साफ्रोमबो जोंनि बर'नि जे हारिमुखौ मोजां मोनग्रा, गाव गावनि जे दखना जोमग्रा जि जोमखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौबो जों खावलायनो लुगैदों जाहाथे नोंथांमोनहा दखनायाव खाम सेरजा सिफुं जथानि आगर एरनायखौ, डिजाइन होनायखौ मोजां मोननानै जाहाथे बयबो बायनो आवगाया, नोंथांमोनहाबो बेखौ सोंखारिनांगोन आरो रावबो जाहाथे बेखौ बाया बाजाराव, बेखौ जोङो खावलायहरबाय। आरो जोङो बेखौ बन्द खालामाबा जोङो गोख्रैनो लिगेल एक्सन लानाय जागोन दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय।